जाबाय नै बिमा फिसा बाहेराव मेंनानै ओंखाम उखैनो हाथारला जानाय होथारबाय नै लोगोफोर सनिया मेगि संनानै दोनबाय जानोसै नै लोगोफोर बुंथारनोसै दासो गारि गंसे बुंसै बर' दख'ना गानदों हेल' गाइस बेरेफुंजानि गुड मर्निं बयखौबो ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन दिनै जोंनि खामानिखौ ओमफ्राय नोंथांमोनहा खामानि दं होनना सोंहरबाय थायो ओमफ्राय आं दिनै जोंना खामानिखौ खोन्थानो नागिरबाय आरोना नोंसोरनो जोंना साब्रैनि ग्रुप जायो खामानिया ओमफ्राय माबायदि ग्रुप जायो नोंथांमोननो दिन्थिगोन आङो ओमफ्राय नै गंनै JCB दं आरोना नै माने गाज्रि जादोंमोन नालाय गंसेया ओंखायनो गंसेखौ लाबोदोंमोन ओमफ्राय दा बे गाज्रि जाफिनबावोबा आरो बेखौ सालायफिननांगौ जाहैबाय दाहाय जाहैबाय JCB गोदाना ओमफ्राय आङो माने गारियाव दै होदोंमोन आरोना सान्दिया सालायलायबाय दिनैनिफ्राय खामानि सुरु लोगोफोर मा मावगोन मा मागोन नोंथांमोननिसिम देखायहरगोन बांखाराव गारबाय दिनै सान्दिया बर' दख'ना गानदों बिथाङा आलाखाथारखौ बिहिर होगासिनो दं बे आलाखाथारि दाबो स्टार्ट जाथ'वाखै नै एबाराव आङो माने गासिखौ होखांजोब्बाय नालाय ओंखायनो दसे थानोसै ओमफ्राय मामिमोनखौ नायनोसै मा खालामदों हेलौ गासैयावबो आं बुंजासे दोनजोब्बाय गासिखौबो बुंजासे खालामजोब्बाय ओंखायनो थाद'नो मोनबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बाला अन्थाइ मिक्स ओंखायनो बेखौ बांद्राय होआखै बे जाहैबाय गोजौजोंनै दिन्थिनो ओमफ्राय दायो गाहायाव थांबा नुगोन बाबाया दाबो बाहाय खामानि मावगासिनो दाबो स्टार्ट जाथ'वाखै गाज्रि नालाय Nam video ke? Yurelila, mami. Woi saya bapa salegam mesin. Dari sana kukulai bay, dah mesti jago. Tapi senaga saya buat kaya cuma kerja nak langgar. खिथुनि बाखिजों नाख्लायनांगौ जानांदों गिदिङाखैमोन बेयो ओंखायनो ओमफ्राय खामानिया दाबो स्टार्ट जायाखै नै लोगोफोर सनिया मेगि संनानै दोनबाय जानोसै बेखौ ब्रेकफास्टआव दायो मेगि जानोसै लोगोफोर खामानियाबो सुरु जागासिनो आं बुंजासे होनानै गारबोदों ओमफ्राय थाब जानानै थाब थाङो आरोना नै मेगि लोगोफोर बुंथारनोसै दासो गारि गंसे बुंसै बाबाया नुहुरगासिनो नोंथांमोना बाला दोनबावबाय नै लोगोफोर जायगा थोयैनि दहाय दोनाखैमोन ओमफ्राय दा जायगा जाबाय आरोना एसे आं खालामनायखाय खालि जाबायना दोनबाय आरोना बाला नै एलाय सान्दिया गारगासिनो दङ गारसनगोन बियो बेलाय गारसनबाय ओमफ्राय बेनिफ्राय ओरै थांबाय गोजौजों JCBआव अन्थाइ होयो ओमफ्राय बेजों फैयो नै अन्थाइआ पापा अंदर है देखो बाबा या मेसिन सालायगासिनो और दङ नै अरबो मिक्स जायो आरोना
बे जाहैबाय मामिनि खामानि नै बेहा एक्सट्रा खामानि दंखायो बेखौ हखांना हरनांगौ आल खातिर गोलैनायखौ ओमफ्राय बाबाया नै बाहाय मेचिन सालायदों आरोना सुइचखौ होदों बेनो खामानियानो ओमफ्राय बाबाया बाहाय नै जोलै थाङैखौ आथिंजों फुगासिनो आरोना थांनायनि बिदि थाबथानानै थालाङो नालाय बुस्थुफ्रा नै बिदिनो बिलाइ बायदिसिना गोलैयो आरोना बेखौ बोखारनांगौ ओमफ्राय अन्थाइ गिदिरबो गोलैयो बाबाया आं स्पिड सालायलाय गिनानै होरखावलाबायबाय खोलोजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै दोनफैफिनबाय आं गारिखौ ओमफ्राय गासिबो गारिया थांजोब्बाय ओमफ्राय दायो फैफिनगोन ओमफ्राय जोङो ओंखाम जागोना लागोनसै दायो ओंखाम जानोसै नै ना गोरान टमेट' ओंख्रि ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन ओंखाम जाबायनो बिमा फिसा बाहेरायाव गरम मेंनानै ओंखाम उखैनो हाथारला जानाया होथारबाय जोङो खान्थाल बाथोन स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जोङो मा खामानि मावो जोङो ग्रोब मावो आरोना बाहाय साथामबो ओमफ्राय सनिया ओंखाम ओंख्रि सङो ओमफ्राय जाहैयो जोङो खामानि जोबखांबाथाय ओमफ्राय बेनोसै जोंना खामानिया ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' दिनैनि थाखाय बाय बाय